माने दासो एसे सेन्सआव फैदों आरो एसे मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोदों गुजुनाय गगा मोननाया आंबो सानसे समाव एसे मोजां इउटिउबार महरै सिनायजानायनि ओके तो हेलो गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ बयखौबो बराय बावहरनाय जाहैबाय तो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं तो नैबे बेगा बोरैबा नुनो हागौ नोंथांमोना एंगेलखौ केमेरा एंगेलखौ ओमफ्राय माने आं एथ' गिदिरखौ बानानैबो सालायनो हायाना बोरैबा जायो सिनस्रिया ओमफ्राय खिथुआवबो रावबो गाखोफाग्रा गैया खिथुआवबो खानो बान्दुरखौबो लाबोनो बावबाय आङो ओमफ्राय आं बेयावनो दोनबाय आरो बिराद गोबावनि उनाव दिनैसो मट' ब्लगाव ओंखारदों आङो मानो होनबा न'आवबो एफा एनै फिसा फिसौ खामानि सोलिगासिनो आरो बिश्वकर्मानि उननिफ्रायनो बारा मोजां नङा आंना देहाया बिदिनो गगा मोनलाबाय थानाय गुजुलाबाय थानाय जादों माने दासो एसे सेन्सआव फैदों आरो एसे मोजांनिफ्राय मोजांसिन जाबोदों गुजुनाय गगा मोननाया ओमफ्राय न'आवबो खामानि सोलिगासिनो एसे ओरैबा ओरै थांलाय फैलाय जागासिनो ओमफ्राय आं दा दिनै जोंना कलेजआ बन्द मोनबाय नालाय दिनैनिफ्राय नै दा आं न'आव साननैसो थांना थाहैथ'सै आरो ओरै टाउनाव थाथ'ला साननैसो थाना फैनोसै न'आव गामियाव मानि आरो नोंथांमोना बावबायसोमोन दा आंखौ इमान गोबाव जाबाय भिडिअ होयाबो आं बिश्वकर्मानि सिगांनिफ्रायनो होनाय जाखायाखै बेवलाय मा बानायनो नागिरलायखो गोदाननो आं बे लामाजों फैया बिराद गोबावसै थ' नोंथांमोना आंखौ जेसे हायो एसेबां सापर्ट खालामबाय था जाहाथे आंबो एसे गोजौआव थाङो नोंथांमोननि अननायजों थ' गारियाव थावबो गैया आं थाव सोना लायग्रोनि ओमफ्राय बेनिफ्राय डाइरेक्ट थांसै दा थाव सोखांबाय ओमफ्राय बेनिफ्राय थांसै आं डाइरेक्टनो दा टाइमाबो 9थासो जाबाय खोमा आं 8:30सोआव ओंखारबोदोंमोन नैबे बेगा बिराद डिस्टार्ब जागासिनो केमेरायाव नांगासिनो आरो थाक थाकनो लामाया ब्लें ब्लेंखा अरे रे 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 Oh my God बे लामायाव खेला खालामजायालै देन्जारसो बे लामाया मोसौ बोरमा सैमानि बिराद मोजां जायगा बियो माने बारस'थेना होनो आरो जै बोरैबा बारस'बायना सानना लादो नों गुफुर हादराव टिकेट दानबाय बा आथिं आखाइ बायखागोन आरो नोंना मोजां रोखोम नों जाखानाय नङा जालायबाय आंना नै टेस्लाया आच्छा माने बेखौ दाख्लै हेन्देल सोलायनायनिफ्राय आं एसे गिनांगौ जादों आरो माने स्टेबल थायाखै हेन्देला एसे गिनांगौ जादों माने बारा कन्ट्रल हाया जादों आरो ओमफ्राय दा अयबास जाबाय जेबो नंला नै दाबो एसे दंबावो आरो माने जायगायाव थाया मोन्दों स्टेबल गैया मोन्दों आरो प्रेक्टिस नांगौ नालाय दाख्लैसो आं बै हेन्देल बलखौ सोलायदों नालाय ओंखायनो एसे बारा एडजास्ट जाया जादों आरो दा जेबो नंला नै आं दा एडजास्ट जाबाय आरो एसेग्राब मानि नंला थ' आं दा नै मोनसे लकेसनाव लाखिफैथ'दों माने बे लकेसना बारा गोजान जाया आरो जोंनि गामिनिफ्राय नोंथांमोना नायनो हागोन नै बेनो आरो लकेसना ओमफ्राय नोरैबो दं नै बिफां सारि नै बिराद गोलावखा आरो बे माने बे लकेसनाव बिराद मोजां जायो आरो फट'शुट लानो थ' नोंथांमोनाबो मालाबा खाथि खालानि दंबा बेयाव लाफै फैनानै माने बे जायगाखौ जर्दानफुर होनो आरो
जर्दानपुरनि स्कुल दं मोनसे स्कुल इंलिश स्कुल खाथि जायो आरो थ' गाइस होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' नोंथांमोना आंखौ जेसेबां हायो एसेबांनो सापर्ट होलांबाय था आंबो सानसे समाव एसे मोजां इउटिउबार महरै सिनायजानायनि अच्छा थ' नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट हो नोंथांमोननि सापर्ट गैयाबा आं बोरै भिडिअ बानायनो गोसो जानो नङा होमबा नोंथांमोननि सापर्टखौ नुबासो आं साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ बानायनो गोसो जागोन नालाय थ' बेनि थाखायनो आरो गाइस नोंथांमोना आंखौ 1K साबस्क्राइबार जानो ओरैबायदि सापर्ट होदों आंबो बेखौ मिथिगौ बेनि थाखाय थेंक इउ स' माच गासिनिसिमबो आरो नोंथांमोना आंखौ इयुनाव बेबायदिनो सापर्ट होलांबाय था जाहाथे आंबो एसे मोजांनिफ्राय मोजांसिन गोजौ लेभेलाव सौहैयो थ' किप लाभिं किप सापर्टिं लाभ इउ अल गाइस पिस आउट लाभ इउ अल बाय बाय टाटा